박사님 생각을 명령할지 행정명상 영화보고 사례들마다 피해보기자 보이는 수다보라 अच्छा 철풍지 능을 박찬 सेंग्राफोरखौ जावना गिदिर नङ Low-key, we go crazy. हाथायानो रज'जुबाखै थेबो गाज्रि खुगा जरुरिमोन नामा बुंबाय जायगानि नों नाम लाना बुंबाय जेब्ला नोङो फोजोंनानै लाबाय अर इयाव बाक्साखौ नोंनि बिनानि नोम्फानि सानबाय नामा गोसारगासि नोंनि लोदै बादि भिडिअ'आ नुबानो दा गोसो जायो जोसिजोबनो जोंनि पाब्लिकआबो बुंगासि दं नोंगो नामा सैथो नोङो जोनोम जानाय जाहानाबो मिस्टेकनिसो फाक नोंनि थाखाय दिनै फेसबुकखौनो खुलि जाया नोंबादिनि थाखाय ससियेल मिडियाया जायगा नङा आलु नों जाजायो बयनि न'आव जाना बेनिखायनो नोम्फायाबो सासनखौनो खालामा गोबोरखि बादिसो माथो नोंनि मेलेमा मा साननानै बुङो खोथासिखो नोङो खोजेमा सेंग्राफोरजों आवथेनानै सोजागोन थिखोना 100% नोंबादिनो जागोन नोंसा बिगोमा बाक्सा सोयो गुबुन नङा नोंबादिनि मेन्टेलिटि बेसे फैयो आरो बेसे जोखार जायो इयाव सोलिया डाइरेक्ट नोङो डिस्ट्रिक्टखौ लाना बुंनाया सेंग्रा जा सिख्ला जा गासिबो सिखायो बाक्सानि गरम नांगोना नेना था नों बेखेवना पाब्लिकफोरनि अननाय मोनगोन कमेन्ट बक्सखौ बेखेवबा नोंगो आदै मोनसेल' मिस्टेकनि थाखाय जोनोम जायो बेनि बादि बे मुलुगाव हाजार हाजार नमुना पाब्लिकफोरा गरम बिनि खोथाफोरखौ खोनाना खायफाजोंथ' नुफ्लांबानो दोनफ्लांजागोन बुथारना स्कुलाव एडमिसन लाहैनानै फै नों सोलोंना अपेन स्टेटमेन्ट होयो नोङो एसाङानो गोरोंना डिस्ट्रिक्टखौनो लाना नोङो जावबाय सेंग्राफोरखौनि बिसाना लादो बोरै फैगोन बस्तिनिफ्राय ओंखारना नों सोरबा सासेनिल' थाखाय सिखो बारबाय सिमा बेनि थाखाय हारिखौबो बदनाम खालामनो गारासै नों जेबो रोङा नोंसानि बंस'आनो बिदि नामा पार्सनेल दं प्रब्लेम नों मिडियायाव दिन्थिफैना गासै सेंग्राखौनो लाना बुंबाय नोङो ओरैबायदि दावखि जेरै खुगा नोंनि मानोथो मोदोमाव नाङा फार्स्ट टाइम बेनो लास्ट टाइम बाक्सानिफ्राय नोंनो वार्निं जाहाथे बेबायदि भिडिअ लाना मालाबाबो नुजाफैया नङाबा जिलांजोबगोन मिथिना ला नोङो आरो बाक्सानि सेंग्राफोरजों नों सिमाङावबो गलांखाया आरो मोनसे खोथा नोङो खोनानो सानोमोन खोमा नोंनो आंनि जिउ आरो नोंनो सना फिथर नाथाय नोंनि बादिनि बिखौ जों सनमान होना बाक्सायाव हाबनोनो होआ मिथिगो नों